Thung Dokhonani. Oh, one. Next pose, two. Are next. Nó anh ấy phải đưa mixta là này. Không phải. Hả? Lover. Rồi, ổn định. Đây. Good morning guys. Hello guys, welcome to my YouTube channel. Dayo जों थांगासिनो दङ बाजार आरो लोगोसे जोंहानि भागिनखौबो लाबोफादों आङो। बियो जाबाय गरेस्वर गुरमुनि। ओमफ्राय बियो दा मा जागोन नोंरा? पर'था जानो गोसो माने गथ'आ। दा पर'था जाहैनोसै आरो लोगोसे बाजार खालामनोसै। आब'आ दंफायो न'। थ' नायलांबाय थादो नोंथांमोना। दायो जों थांगासिनो दङ। मर्निं दायो जाबाय 9टा। थ' 9 AM आव जों दायो थांगासिनो दङ खैराबारि डेली मार्केट। जोंहानिफ्राय ओंखारबोनाय लोगो लोगो बिदि मेन रड मोनो आरोना। जोंहानिफ्राय 100 मिटारसो ओंखारबोबानो बे मेन रडखौ मोनो आरो इदिनो। वाव। थ' गाइस फाइनालि जोङो सफैबाय खैराबारि टाउननिया। ओमफ्राय दायो फार्स्टआव ATM आव हाबग्रोनि, बेनि उनाव पर'था जाहोनि आरोना। SBI ATM बेयावनो थादो गिगन। आं अनानो खामानि खन्थाबो। दायो बेदर लांनो फैदो बाबु थंजों ना। नाया टिटुआ लकेल दाउ लाबोलायनोसै आरो दा। नाया गोदागासिनो दङ। बे लकेला आंनिया नङा खिन्थु बेयो बयलारसो। चावमिननि थाखाय गोदादो ना? चावमिननि थाखाय ना बियो? फिसा फिसायनि बे बयलार। फर्टिकिल' मोनामदो ना मोदोमदो? ओरैबायदि मानसि बिहिर दासो फाइनालि आंनिखौ गोदागासिनो दङ निया। आधा घन्टासो नेबाय आरो। फुरा साफा खालामना होबाय। दा बिनि सब गासैबो दिहुनजोबना होबाय। ओमफ्राय दायो गोदासिगोन आरो। Oh my god. बिखा खोनां दे नाङा दे बयलार। Ida? Ini. Hai. Biasa ada potola. 20 taka pak. Boleh. Omprai be ma mula nama. Biasa muta. Mula kan deh. Oh, kos. Deh. Mulai bila-bilan sih. Kau dahi lajubai kina bedor mau be. Dahi जों थांनि पर'था लानोसै ओमफ्राय न' डाइरेक्ट। गथ'फोर दायो गासैखौबो लाजुब्बाय। ओमफ्राय पर'थाखौबो रेस्टुरेन्टाव जायासै, पेकिं लाबाय। दा पेकिंखौ न'आव जाहैगोन बियो। दायो जों न'आव थांगासिनो दङ। दायो जोङो न'आव सफैबाय। ओमफ्राय जोंहानो भागिना आंनि ब्लगखौनो नायगासिनो दङ, मैयानि ब्लगखौ। एकदमनो गोसो होना नायो आरोना ब्लगखौ आंनिखौ बियो नायगासिनो दं दायो।
So guys माने हाग्रा रानदोंमोन जोंनि बरबालिस्टा ब्रेकेटाव सेलायमारि गामिनि माइनाव आफाद ग्रुपआ दिनै जोंनि बे गामियाव जिखिना लामायाव हाग्रा जादों थिंखिया माबा माबि बेफोर गासैखौबो साफा खालामदों दिनै थ' बेखौनो नोंथांमोननो देखायबाय गोबां सान्दुं गोसायाव बिथांमोना खस्थ' खालामदों दिनै माइनाव आफादा थ' बिथांमोननिसिमबो गासैनिसिमबो रोजा रोजा साबायखर बिदिनो गासैबो जोंनि गावबा गावनि गामि गावबा गावनि लामा गावबा गावनि न' बांफोरखौ साफा खालामना लाखिनांगोन थ' बेखिनियानो बिथांमोननिसिम थेंक इउ स' माच थ' आङो डाइरेक्टलि आं गाव क्लिप लानो मोनासै थ' बे क्लिपखौ आङो दस्रानिफ्राय कालेक्ट खालामनासो लाबाय माने आङो गैथ'वामोन न' थ' बेखायनो मोजां क्लिप लानो हायासै अब्लाबो आङो जास्ट मेसेजनि थाखाय एसे देखायना होबाय नोंथांमोननिसिम बयबो बिदिनो साफा लाखिनांगौ गावबा गावनि माइनाव आफाद गोबां गासैनिबो गामिनि थाखाय नालाय थ' जोंनि माइनाव आफादा दिनै बिदि साफा खालामदों जोंनि सेलायमारि गामिनि बरबालिस्टा मेन ब्रेकेटाव सेलायमारि थ' बेखिनियानो थेंक इउ दिनै थं दखना गानबाय हिन्जावा बेखौ उदालगुरिनिफ्राय लाबोदोंमोन ओमफ्राय बाजैया सिलायना होफैबाय दायो गानदो ओरैबायदि समायना नुखादो अ माय गड देलाय देखायफै दे फैलाय मोननैसो पस्ट होलाय थं दखनानि अ वान नेक्स्ट पस्ट टु आरो नेक्स्ट अ दे बेनो जाहैबाय थं दखना दा थं दखनाबो गानसिगोन बेयो दुगैनाय मानायजों बरिया आनै फैदो मेस्था लानानै ओमफ्राय हा लाबो अ इयावनो दोन दे ए रामायनो मेस्था मैथा बांगाल लाबोदो आने अ आयौ फै आयौ फै मानो जलिया न थांसे दे आनै थां दे बे जाबो गाबोन फुङाव फै बे गाबोन फुङाव थांगोन अ बया जारबो जाहानि सासेल' नायल' जाला आनै बेनो सिं गंलांबायनो बुरिबाय नालाय ओइ नै बेनो न'आ नुहुरनाया ओमफ्राय मैथाया बेनो आरो मैथा बांगाल बेखौनो दाननानै लाबोनो हाबाय दिनै उदालगुरियावसो दङमोन दिनै फैबाय मा खबर हा आरो नोंनालाय हा माथो लांगोन लाबोनाय गारिया बायबायनो इसिनिया खतम स' गाइस दिनैनि भिडिअ एसेनोसै बाराद्राय गोलाव खालामबाबो एसे नोंथांमोना नायनो बर मोनगोन थ' बेखायनो एसेयावनो फोजोबनोसै बेखिनि भिडिअखौ थ' नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन थेंक इउ स' माच बयनिसिमबो दा हर थौबाय गुड नाइट बयनिसिमबो गाबोन फुङावसो बेखौ आङो आपल'ड होगोन थ' गाबोननि थाखाय गुड मर्निं दिनैनि थाखाय गुड नाइट बाय बाय बयनिसिमबो बाय बाय